हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव गासैखौबो फुंबिलिनि बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंना मा होनो आंनि हिन्जावनिया खामानिखौ नागिरै दा मोनबाय आरो आं जे जायगायाव मावो बे जायगायावनो खाथियावनो मोनबाय, आंजोंनो खाथियावनो मोनबाय आरो दा खामानिया मोजाङानो जाबाय। आंनि खाथियावनो दा टाइमिंआ बेना माबानिफ्राय आरो 10टानिफ्राय हरनि 8टासिम जागोन। हरनि 8टासिमाव जानायनि मानायनि टाइम दं। बिसनिया मालाय गोबां माबा दं आरो जानाय लोंनाय साहानि मोनलोङो, साहायानो दिनाव खेबनै खेबथाम मोनलोङो। ओमफ्रायो जानाय लोंनायफोरखौथ' मा होनबावनो, बे माबाफोरखौ नास्ताफ्रा साम'सानो मानो बेफोरबायदिया मेरला जाहैयो आरो बिसना। ओरैबायदि मोजां बिसनिया दा नागिरनानै जोंनि गुदियावनो मोनबाय आरो माने गोदान बानायदों जोंनियाव। सिगाङाव मानसि नाङा होनदोंमोन बे जायगायाव, ओमफ्राय दा आं थानाय आंनि बे मालिकनि दखाननि गोजौआवनो माबा बानायदों आरो दा बिसोरो मोनसे गोदान दखान खुलिबावदों गावसिनि। दा बे दखानाव दा मानसि नांगौ होननायखाय जोंनि हिन्जावखौ आंनि हिन्जावखौ आं सोनानै होनो हाबाय आरो बेवहाय। नागिरै दासो मोनदों। एफा गोबाव जाबायमोन नागिरबाय थानाया जोङो। पारमानेन्ट खामानिखौनो नागिरबा मोनाखैमोन। मैयाहाय गासिबो बाय'डाटा बानायबाय, आधार कार्ड पेन कार्ड, ओमफ्राय दा आंनिबो बिदों, आंनि आधार कार्डबो बिफादों, ओमफ्राय पासबुक हैनांगौ आरो बेल'सै खामानिया। ओमफ्राय दिनैनिफ्रायनो जइनिंआ स्टार्ट आरो बेना। दिनैनिफ्राय खामानिखौ मावहैनो हासिगोन। दिनै जइनिं जाबाय नालाय। आंनाथ' फुङावनो एकदम उन्दुनो मानो टाइमखौनो मोना। आंहाथ' फुङावनो सिखारो, गावहाबो सिखारफायो आरो ओंखाम ओंख्रि संनो मानो सिखारफायो फुङावनो। दाथ' थांग्रोनोसै, बिहा दा उनाव थांगोन। थाबायनानै थांनांगौ जायो, गोजान जासिगोन आरो रुमा एसे। उनफ्राव खाथियाव नागिरनानै लानोसै रुमफोरखौ। दाथ' एकदम गोजान जायो, थाबायनानै थांनांसिगोन बियो। आंहाबो साइकेलजों थाङो। आं साइकेलजों थांबा बेहा थाबायनानै थांनांगौ जायो। ओमफ्राय आंनाथ' फुङाव नालाय, आं साइकेलजों थाङाबा उफाय गैया। बेना दा आरामसे दुगैखां माखां आराम थांनो हायो आरो। आंनाथ' नै 8टायावनो नालाय, ओरैहाय माला 8टा जायो बेखौ टाइमखौनो थालखौनो मोना आरो। ओरै गामिफ्रावबाथ' जोङो 5टायावनो सिखारो नङा होमबा, 5टा बा 4टायावनो सिखारो। दा बाव बिदि नङा आरो लोगोफोर, एकदम टाइम जानायफोरखौनो मिथिया। ओंखामा नै दा रेडि जाबाय। ओंख्रिया मैयानि दंखायो, ओंख्रि गोजां मोनायाव एसे बुरजा संना दोनखादों। दा ओंखामबो संबाय, बेखौनो जानानै थांनोसै आरो। ओंखाम गुदुं ओंख्रि गुसुजों आराम जानानै थांनोसै। दा ओंखामखौ जाग्रोनांसिगोन। बेहाबो बबाव थांलायखो, बेना टाइमा मालाय थाब नङा नालाय, आरामसे लासै जिफोर माफोर सुनानै थांजोबनो हायो आरो। बाखि खामानिखौ आं मावनानै होजोबखाबाय। दैया जोंना गाहायनिफ्राय लायनांगौ नालाय, दैखौबो आं रोगानानै गासिबो दोनफैजोबखाबाय आरो। दा बियो जिफोर दं सुनो माने बेफोरखौल' सुनानै थांनांसिगौ आरो। दाहाय गासिबो खामानिखौ आं मावना होजोबखाबाय। ओंखामबो संना होखाबाय आं नै। ओंखामखौबो गावखौ संनो हवासै, आंनो संबाय। आंनो फुङाव सिखारग्रोखायो नालाय, आं संबाय आरो। बेखौ मानो होनोबा बेना थाब नङा नालाय, बेहा आराम उन्दुनो मोनो आरो। थेवब्लाबो आंजों समान सिखारफायो। फैदों नै बबेनिफ्रायबा खफ्लानो। ओंखाम जानोसै, थांनोसै, टाइमाबो जाबाय लोगोफोर। आंना एकदम टाइमा हाखुरा खुथार जाथारा। दा नै उफाय गैला, टाइमा हास्लाबलाना, बिनि गाबगानायखौ नेबाय थानो हाला। बेखौ बिदि बोखोनानै लानोसै दसे। ओंख्रिया बाव दं, बे ओंखाम। दा बिनि गाबनायखौ जों नेबाय थानो हाया नालाय, बिनि गाबगानायखौ बेखौ एसे बोखोनानै गाबगा होनानै खुरनानै जानानै थांसै। हाखु दाखु सिखारनानै संबाय, नै मेगनफ्रा बुथे नुलायबाय। जाबायना दाना? जाबाय नै, ओंखाम जागासिनो जोंहा। हाखु दाखु, टाइमाबो गैथारला। साइकेलजों थांनांगौ आरो थांनायालाय, सिन्था गैया। आंनाबो जानानै लानोसै, जानानै जि सुनानै, आंनाबो टाइमानो जाखानोसै नालाय, जानानै जि सुनानै थांनोसै आंबो। बिसिनि खाथियावनो दाना मोजां जाबाय आंना खामानिया। एफाबाव गिदिंबाय थाबाय। मैयासो मोनबाय, दिनैनिफ्राय मावजेननोसै।
ना मैया रायलायना फैखाबाय जों सानैजों एकदमबारे आंखौ सैमा फाग्लि बायदि नेहैबाय थायो दखानावहाय आंनाथ' रिसार्ज गैयामोन ना फनबो हरनो मोना माबो मोना गावहा मालिकनावसो दंहैयोमोन थ' सैमा फाग्लि ना फाग्लि माबा सिरियाव जिरायना थाबाय थाहैदों आङो लासिं सिंनो 12टा 1टासिम थांनायानो 11टायावसो थांखादों नालाय आङो मैयानि ओंख्रि गुसु ओंखाम गुदुं बेहा जाखांबाय मालाय थांसिगोन बेहा आं हारसिं थाबाय था हारसिंबाबो जानो सुखुवा ओंखामखौ नालिया आं लोगोफोर जाखांबाय ओंखामखौ एकदम हाखु दाखु जाबाय आं दा नैबे BMW साबिखौ लाबाय आं BMW साबिखौ लानानै थांनोसै बेहा जाखाङाखै नै जागासिनो आंहा जाखांग्रोबाय ओमफ्राय नै जाखांनानै ओंखाम जाखांनानै जाग्रा जोंहा मोनसे दङ पेकेट गयनि जानोसै जानानै थांनोसै आरो खालाव खालि जादों नै गाव होआ जाजां गिनाय आंनोलाय होनहरग्रोखायो नोगोदखा होगोनबो होयो गरसेल' जादो नै हाजाव गय जाग्रोनोसै थांनोसै दा आं ओंखारबाय गय जानानै रायलायनाया जागुलायासै आंना गय जानाया बाय आं थांग्रोनोसै बाय नोंहा दा थांदो नोंहा दे आं थांग्रोनोसै BMW साबिखौ लाखाबाय नै आंहा BMW थांसै बेहा थाबायनानै थांथोंसै आरो BMW थांसै BMW साबिया नांबाव सोनांगौ नै साबि सोग्राया नै साखानि खिबु उनावसो थायो आंना गेवलाबो माथो फाइनालि लोगोफोर आंहा सफैबाय एकदम जि स्पिडाव सालायबोबाय आं 5 मिनिटावनो मोनफैबाय आं बाहाय जा मेंबाय नै दा बेयावनो दोनबाय आङो दा आंनि हिन्जाव खामानि मावगोनथ' आं नोंथांमोननो खिथानि बबे जायगायाव मावगोन बेयावनोथ' आंनि खाथियावनोखा आरो बे गोजौआवनो नैबेजों बे सिरि दं नै बे सिरिजों गाखोलांनांगौ बेयो दा खुलिथ'वाखै बेयाव मोनसे फुराना दं बे फुरानायाव मावग्रोगोन आरो बे फुरानाखौ आं नोंथांमोननो खिथानि नोंथांमोनहा नायलांबाय था बे जाहैबाय बे जोंनि दखानखौथ' नुखाबाय ओमफ्राय नैबेनो जोंनि दखाननि बर्डआ बै दुइटायाव मोननैयाव बानायदों आरो ओमफ्राय फुरानाया नैबे खाथियावनो दाबाव मावथ'गोन आरो मिलायबाय नैबे जायगायावनो बे प्राचिनाव मावगोन आरो बे प्राचिन बे जायगायाव मावगोन दा नैबे जाहैबाय मेन रड जोंनि बे दा जोंना मालिकबो ओमफ्राय लोगोफोरबो फैथ'वाखै दसे जिरायना थाग्रोनोसै नेथ'नोसै दसे मेंबायबोना दसे एसे आराम लानोसै बिसोर फैगौमानि बिसोर फैसानि बेयाव आं आरामसे मेंगा होनो हायो जिरायनानै ना आरो मोनसे माबा दङ बे जोंनि खाथियाव जिरायग्रायाव आराम जिरायनानै थानो ओंखाम जाखांगोदाननि उदैया नोगोद सादों साइकेल सालायनायाव जे साबोलाय जाखांग्रोमोन आं ओंखारबायना दसे जिरायनो मोनासै दा फैनानै बथल जिरायफैनो मोनबाय आरो उदै सागुलायबाय साइकेल सालायबोनानै मोजाङानो जादों एसे थाब सफैबाय दा लोगोफ्राबो फैथ'वाखै मालिकआबो फैथ'वाखै दसे आराम बेयावनो जिरायनानै थाबाय थाथोंसै लोगोफोर इसिबां गोबावनि उनाव नागिरै दिनै बे खाथियावनो मोनबाय मोजां जाबाय आरो ना रावनिबो खस्थ' गैला जोंहाबो माने गोसोफ्राव मोनसे माबा साननाय थायो नालाय दस्रायाव गोजानाव मावोब्ला सोरबाफोर माबा खालामगोन नामा सानो आरो ना आरो मोनाफ्राव हारसिं थांथ'वा माथ'वा जायोमोन उसुबिदा जायोमोन बेना रुमनि खाथि जायोमोन थेवब्लाबो बे आंखौ नेनानै थाफैबाय थानांगौ जायोमोन आरो ना बेनिखायनो मोजां मोनामोन दा सानैजोंनो थांनो हासिगोन आरो जोंनाबो 9टायाव गयो बिसिना 8टायाव गयो बेबो बावनो थानो हाबाय एबाराव खेबसेनो थांनो हाबाय आरो बैयाव सिगाङावबा बे सिगां नेक्स्ट होननायाव शपिं मलाव मावनाय समाव बेनिफ्राय बा उल्था फैनानै आंखौ नेफैनांगौ जायोमोन दा नेफैनांगौनि गोनांथि गैला बावनो थाखानाय नालाय बावनो थानानै ज' थांनो हायो आरो दा बेफोरबायदि थांनानै
जानाय लोंनायफ्रा मोनायाव सानैजों थांनानै संनानै जाहैनो हायो बा फुङावनो संनानै दोनबोखानानै मोनायाव गुदुं खालामनानै जानो हायो बेफोरबायदि जासिगोन आरो दानिया। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ इसेबां गोलाव खालामनो सानाखै, दिनैनि भिडिअखौ इसेबां फोजोबथ'नोसै। बाय बाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दङ, जोंबो मोजाङै दङ आरोना। दे बिदिब्ला बाय बाय।